हाँ हाँ खुद का व्हीकल है सुना सुना आंनि धोनस्रि फुंखा इउटुब चेनेलाव बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दायो आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय माने जोङो माबायाव थांगासिनो आरोना नखालिकाय नामा नखालिकाय नखालिकाय वाटारफल्सनो बेयावहाय थांगासिनो आङो माने जोङो ओमफ्राय बेखौनो भिडिअनि गेजेरजों एसे दिन्थिलांसै बेयावहाय मा दङ मा देखायथावना दङ गासैखौबो देखायहैनो नाजानोसै आरो जेसेबां हायो एसेबांनो ओमफ्राय दाना जायफोरा जोंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नायलांबाय थाब्लानो जाबाय लोगोफोर शिलंआव थान्दामार नालाय एसे माबा गन्थंआ बिराद खोलाबदों आरो नै जोङो नावखालिकायमोन ना नखालिकाय नै जोङो नावखालिकायावहाय सफैबाय ओमफ्राय बैयाव ओरैबायदि डेन्जार दै गोलैदों आं नायनो हायाखै आरो ना खर' गिदिंनाय मोनदों ओमफ्राय देखायहरलाय नुहुरगोन ना नुहुराथाय नुहुरो हनै माहानिफ्राय फैदोंथाय बेयावहाय दैया दैखौ नायनो हागौआखै आं खर' गिदिंनाय मोनदों नायनोनो हाला आं मेगनानो नुस्राय सानो दै गोलैनायखौनो माबा नायबानो बोरैबा खर' गिदिंनाय मोनथारो जायगाया बेखिनिल'सो नालाय बेयावहाय ओमफ्राय दायो जोङो बिनिफ्राय बेलेग जायगायाव थांलायनोसै मा जायगा बेखौ आं दा मोनथिया बिसोरनाव सोंनानै खिन्थालांसै लोगोफोर बे नावखालिकायावहाय मा फानो बेखौ एसे देखायलांनि थोलाय खाथियाव मा फानदों आं नायनायजों लोगोसेनो देखायलांसै आरोना बारा सिमाव नाङा भिडिअखौ माबाबोला सिमावबा नायनो बारा मोजां जायाना मा बेफोरलाय खादा हेन्डिक्राफ्ट बे नामा नंगौ दा औवानि गोजासो नामा बेलाय औवानि ओरैनो लारि लालांसै आरो आपेल आंगुर ओमफ्राय आंगुरानो गैथारा बार' आपेल आंगुर आनारस कमला जानो नामा जाजायो नावखालिकायनिफ्राय माखौबा लांनो नामा मा लांनो आसारसो नामासो आसार बानलु आसार बेम्बु सुट बेखौनो लानोसै दे होमबालाय आं गोथाव मोनलायनायखौ How much? 200. 200. लानोसै So small. Okay, Price is so high. Okay. मेघालयनि कमला No, it's okay, fine. We'll eat now. मालायसो इंलिस रोंसोयोहाय बिसोरो हाथाय इंलिसबो रोङा हिन्दीबो रोङा Sonium. Sonium fry. Okay. We call it nareng komla. What? Nareng komla. Komla. Yeah. And we feel difficult for your language. Actually, we call every fruit we call it so. So. So, yes. We call it stay. So means fruit. Stay. Yes. नै दायो जोङो नावखालिकायनिफ्राय माबायावहाय थांगासिनो दावकियाव थांगासिनो आरोना आंनाथ' ब्लगा बिराद गेर जाबाय शिलंनिया ओमफ्राय सोरबा साननो हागौ आरोना एसेबां दिन बेरायदों एसेबां गोबाव थाहैदों बे ड्रेसजोंनो बेरायबाय थादों होननानै साननो हागौ आरोना ड्रेसाथ' बेनो बे जाथारबाय नालाय ब्लगाव जोंथ' बेरायनाया साननैल'थारसो बेरायदों आरो ओमफ्राय साननैयावलाय खैथाथो ड्रेस सोलायनो न' लोगोफोर साननैयावथ' गांनैयानो जायो आंनि मथेब्लाथ' ओमफ्राय कमेन्टआवबो बुंहरदोंमोन आरोना सोरबा मोनसेल' ड्रेसजोंनो बेरायबाय थादों होननानै ओमफ्राय आं बेखौ खिन्थानाय जाबाय आरो जोङो साननैल'सो बेरायदोदि ओमफ्राय साननैयावनो बिराद जायगा बेरायबाय नालाय ओमफ्राय आंना ड्रेसा बेजोंनो जाबाय थाबाय आरो ब्लगा आंथ' सानाखैमोन एसेबां बुरजा ब्लग जागोन होननानै सानाखैमोन आरो ओमफ्रायो
एसेबां जायगा बेरायबाय नालाय भिडिअखौबो एसेबां लानाय जाबाय मोननैल' ब्लग बानायनोबो जाजोबा मोनथाम मोनब्रैल' बानायनोबो जाजोबा आरो दाननानैबो गारनो बायो होनोबो लुगैयो बेयावनो आङो भिडिअफोरखौ स्टेप खालामनानै होजोबनाय जाबाय आरो जाहाथे मेम'रि जानानै थायो उनावहाय नायफिननो मोनो देनां जोङो बोराय बुरि जाबोला फिसौफोरनावहाय देखायनो हानाय बायदिहै जोंबो शिलंआव थांदोंमोन नै बेबायदि समावहाय बेबायदि जायगायावहाय होननानै देखायनो हानाय बायदियै होननानै आङो भिडिअफोरखौ आपल'ड होलाजोबनाय जाबाय आरो जोङो दावकियाव सफैबाय लोगोफोर ओमफ्राय हाबना नायहैनोसै आरोना माबायदि अबस्था गैला बिराद बोरैबा मोनबाय आङो गारि गाखोबाय थानानै काय कौन सा है बॉर्डर का है बॉर्डर अच्छा हम पहले बोटिंग कर लेते हैं अच्छा ये सारे बांग्लादेशी है ये सारे अच्छा ये जितने भी खड़े हैं ना हाँ ये लाइन से खड़े हैं वो सारे बांग्लादेशी हैं ये तो सारे इंडियन है इसलिए टाइम मना ना ऐसा मिक्सअप हो गया था सर जी मिक्सअप नहीं होगा जाएगा आगे तो पता है आगे हो जाएगा बोले ना ठोक देंगे ठीक है এটা উনবো मोनादा माने दंसै ओमफ्राय नैबे जायगायावहाय बै मोनसे अन्थाइ गिदिर नुदोंना बै लावदुमदुम बेनो बांलादेश इण्डियानि बर्डार आरो ओमफ्राय बै लारि गसंना थानायफोरा बांलादेशनि गोजा मानसि ओमफ्राय नैबेथिं जों थाबायबोनायथिंनिया इण्डियाननि गोजा आरो ओमफ्राय बांलादेशनि मानसिफोरा बिथिंजाय हाबफायनो मोनानो ओमफ्राय इथिंनिखौ नाहरनोबाथाय बायदि लारि गसंनानै बेयावनो थानानै नाहरनांगौनो आरो ओमफ्राय बिसोरनियाथ' जायगाया बिराद माबा गोजा आरो बालियाव गोजासो नुआनो ओमफ्राय बिसोरा हाजोबो गैया अन्थाइबो थरसेबो गैयानो ओमफ्रायो हाजो नायनो थाखाय बिसोर बेयाव फायनो आरो ओमफ्राय बे इण्डियानथि हाबफायनो मोनला नालाय ओमफ्राय बेयावनो लारि गसंनानै नाहरो आरो अन्थाव बाथावनो नै बेफोरबायदि नावफोरखौबो गाखोनो मोना आरो बिसोरो थांनानै काहिनिफोरखौ खोनानानै जा अन्थावथाव मोनबाय आरो अन्थावथाव मोननानै बिसोरखौ हाबहोनो होना लाबाबो आरो बिसोरो माबा माबि सिखाव खालामसैनो अन्थाइफोरखौनो खावना लाङोनो आरो हरफोरावबो फैनानै माखौबा सिखाव खालामनो आरो बिनिखायनो बेयावहाय आर्मिफोरा थाखाबाय थायो जाहैबाय आरो जारलासोहाय काहिनिफोराबो मादि ओमफ्राय नै दावखिनि दैया बेनो ओरैबायदि साफा ओरैबायदि गोजों नै सिंनि अन्थाइफोरखौ बेबायदि लुदुमी नुहुरजोबो आरोना ना खारनाय मानायफोरखौबो जा मोजां नुखायो बियो थंलेट आरो दैया एसे रदा थांबाय थाबा जि गोथौ दै मोनलांगोन आयौ आङो गाखोनानै बोरैबा स्रिं मोनजोबलायदों गिनाया ओमफ्राय जोङो बे गाखोनायावहाय माबा लादों गासै 800 लादों जिखिजाया सासे गाखोबाबो सानै गाखोबाबो साथाम साब्रै जिखिजाया गाखोआ मानो 800 लायोनो आरो ओमफ्राय जोंहा साथाममोन जोंना ड्राइभारा गाखोआसै ओमफ्राय 800 लाबाय ओमफ्राय दैखौनो एसे देखायलांबाय थानोसै बोरैबाबा लाकिफोर दङब्ला ना खारनायखौ नुनो हागौ जोंथ' जोंनि मेगनजों नुदों ओमफ्राय दा बे मबाइलावसो फैनो हागौ ना हायाथाय नाया नै एसे गोथौ मोनहांलांबाय ओमफ्राय दा र' गोथौथार मोनलांगोन ओरैबायदि गिथावना आयु आङो सिमांफोरावसो नुलाबायोमोन बेफोरबायदिफोरखौ ओमफ्राय मोगथाङावनो नुजोब्बाय आरोना नुनानै गोसोफोरखौबो गोजोननाय मोनदों गिनायबो मोनदों ओमफ्राय नै गोथौ जाथारबाय दैया ओमफ्राय बेयावहाय मोनसे काहिनि दङ आरोना थांनाय बोसोराव जानायनो बे काहिनिखौबो खोन्थानोसै आङो जोंनि ड्राइभारा खोन्थानाय आरो बे काहिनिखौ थांनाय बोसोराव मालाय सोरहाबा हौवा हिन्जाव हाबा जागोदान हानिमुननि बेरायनो थांदोंमोननो ओमफ्राय बेरायनो थांनानै बे दैयावहाय दुगैहैबायनो हौवाया ओमफ्राय दुगैनानै बोरैबा हाबसु दुगैबाय थानायाव माने बे गेजेरावथ' दुगैखायाखै साइडआव जिङावसो दुगैदों आरो बे गेजेरावथ' दुगैनो हाखायाना इमान गोथौ दै आयौ ओमफ्रायो दुगैबाय थानायावनो मानसियानो गोमालांबायनो दैयावनो ओमफ्रायो जि नागिरबाबो मोनासैनो मानसि गोथैखौबो मोनासैनो गोमाबायनो आरो
मोदायफोरासो बसनबायदां नलिबा ना गोदोरासो जाबायदां गिलुबालनो ओमफ्राय काहिनिफोरखौ खोनानानै जि गिखानायमोन आङो अब्लाबो थांबाय नालाय दावखि थांबाय नालाय ओमफ्रायो गाखोनो लुगैनानै गाखोबाय नै बिराद गोथौ गोथौ मोनफैबाय दैया ओमफ्राय जोंनि बे नावखौ बै दालांखौ बारहोगोन आरो बारहोनानै बै ससे मानसि फिसा फिसा नुहुरदोंना बिसिनि लांगोन आरो ओमफ्राय लांनानै आरो ओरै खनसे फिदिंनानै लाबोफिनगोन 800नि नालाय एसे माबायानो गोलावानो सालायलाङो आरो नायलांबाय था लोगोफोर ना गिदिर मोननो हागौ दैयावहाय र' देखायलांबाय थानि ओमफ्राय मोनसे खोथा लोगोफोर मालाबाफोर सोरबाफोर बेयावहाय बेरायनो थाङोब्ला खोन्थाखानोसै आरोना आङो बै दालां नुदोंना बे दालाङावहाय भिडिअ लानो मोना फट' लानो मोना बिथिबो आर्मिफोर थाखाजोबो मालाय लानो मोनानो आरो मानि थाखाय लानो मोना आंबो मोजां मिथिया जिखिजाया लानो मोना आरो लानो मोनानो आरो ओमफ्राय आंबो लानो मोनासै रायलायनायानो जालायलायलांला आंना आङो दावखिनो माबानिफ्राय शिलंनिफ्राय मालाबानो फैखांबाय आं न'आवसो दोंबाय थायो लोगोफोर ओमफ्राय आं न'आव थानानैसो भिडिअखौ इडिट खालाम होबाय थादों नालाय ओमफ्रायो आहा भिडिअआव नायै आंखौनो आङो माबायावसो शिलंआवसो दङ मोनबाय थादों आरोना गोसोफोरानो ओमफ्राय सोरबाबो आंखौ सानदोंदां आं शिलंनि आपल'ड होबाय थादों नालाय भिडिअफोरखौ बे दाबो शिलंआवनो दङ दाबो फैयाखै होननानै सानबाय थादों लोगोफोर आङो नै न'आवसो दोंबाय थायो साननैल'सो थादों आङो शिलंआवहाय थांखालिजों सानथाम आरो अनलि सानथामावनो बेसेबांबा ब्लग बानायबाय बे अनजिया आयु डाउकी इस पानी का नाम क्या है अच्छा जगह का नाम तो दाउकी है ना अच्छा ठीक नहीं खाते क्या नुयो ना बिसोरबो नुफिनो ना हाँ मछली है अगर आप इधर बेचेगा तो आप मछली पकड़ेगा अभी दाम बहुत ज्यादा है सर 800 केजी ये फ्रेश फिश है ना दाम बहुत ज्यादा यहाँ पे बहुत ज्यादा नाया जी बुझा आप प्रोफेशनल नहीं होगा तो दाम बहुत ज्यादा है फैनायाव मोजां नुयो ओमफ्राय आंहा आंनि भिडिअफोरखौ नायै दासो सानफिनबाय थामारदों आरोना ड्रेसफोरखौ सोलाय ब्लगखौ बानायनाय मोनब्ला मोजां नुगौमोनदां होननानै आंलाय ड्रेसखौ लांनाया लांखादोंमोन आंलायफिनलायलायबायसो ड्रेसा आंबो सोलाय गाननो रोङासै साननैयावनो इसेबां जायगा बेरायबाय खिन्थु आङो ड्रेसखौ सोलाय गाननो रोङासै आरोना बिनिखायनो आंखौ बुंहरलायबाय कमेन्टआव ड्रेस गांसेखौनो गाननानै बेरायबाय थादों होननानै नाथायबा साननैल'सो बेरायनायदि बेखायनो ड्रेसाबो गांनैल' गाननाय जाबाय आरो नै जोङो दावकिनिफ्राय ओंखारबोबाय ओमफ्राय ओंखारबोनानै बेनिफ्रायनो ससे थांबावनानै माबा मोनो आरो नै इन्डिया आरो बांलादेशनि गेट मोनहैयो नै बे गेटखौबो जोङो एसे नायहैबाय गेटआबो ओरैबायदि बै गेट नुदोंना बेनिफ्रायनो ओरैथिंजाय बांलादेश ओमफ्राय नै बिथिंनिया इन्डियानि आरो ओमफ्रायो बै गेटनिफ्राय जोङो बिथिं बारलांनो मोनला आरो बिसोरनिया बिथिं बारबोनो मोना बिदिनो आरो ओमफ्राय नै फट'खौबो जोङो बेखिनियावल' थानानै लानो मोनगोन ओमफ्राय थांनो मोनला आरो थांबाथाय मा जागोन मिन्थिया बेवहाय आर्मिफोरबो थाखाबाय थायो नालाय बुबाय बायनो हागौ खोमा बिनिखायनो जोंबो गिनानै थाङासै ओमफ्राय आंना ब्लगाबो बेखिनियावनो जोब्बाय आंना शिलंनि ब्लगा बेनो लास्ट आरो
गोदान ब्लग फायनाय नंला शिलंनि गोदान ब्लग फायबाबो बेलेगनि ब्लग फायसिगोन आरो ओमफ्राय दाना जायफोरा आंनि बे ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ लानानै फैलायनोसै जुदि जोंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय आंथ' शिलंनिफ्राय दाखालिनो फैबाय आं दायो न'आवसो दोंबाय थायो न'आव थानानैनो भिडिअफोरखौ एडिट खालामनानै होबाय थादों नालाय ओमफ्राय गावखौनो गाव शिलंआव दङ बायदि मोनबाय थालायलायदों आरोना ओमफ्राय एडिटआथ' आंना दिनैनिफ्राय जोब्बाय शिलंनि भिडिअ आपल'ड होनायाबो बेनो लास्ट ओमफ्राय माथो बुंबावनो आरोना लोगोफोर नै जों फैबाय थानायाव मोना जाबोबाय आरो दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय